गसाइगावनि आमलाइगुरियाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जानाय जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन सानैया गोब्राब जखम। मैया बेलासियाव गसाइगावनि आमलाइगुरियाव गंनै बाइकनि मोगा-मोगि सौग्रावनाय जाथाय जालाङो। बे जाब्रबथायाव सुन्द्रिजरा गामिनि 50 बोसोर बैसोनि दिसमल गयारी मुंनि सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो आरो बिथांनि बिसि 47 बोसोर बैसोनि सुजिला गयारीया गोब्राबै जखम जायो। लोगोसेनो गुबुन गंसे बाइक सालायना फैनाय 1 नं बाजुगाव गामिनि प्रेम मुसाहारिनि फिसाज्ला मुन्ना मुसाहारियाबो गोब्राबै जखम जायो। गोब्राबै जखम जानाय सानै सुबुंखौ गसाइगावनि आर.एन.बि सिभिल हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो होनना मिथिहोयो। जाथायनि सोमोन्दै मिथिना मोननाय बादिब्ला जाब्रबथायजों रुंसारि जानाय दिसमल गयारीया गावनि बिसिजों लोगोसे बाजारनिफ्राय न' फारसे थांबाय थानाय समावनो मुन्ना मुसाहारिया जोबोर गोख्रैथिजों बाइक सालायबोनानै सौग्रावनानै होयो। गुबुन फारसेथिं रुंसारि जानाय दिसमल गयारी आरो जखम जानाय सुजिला गयारीमोनजों लोगोसे बिथांमोननि फिसौजो दंफायोमोनब्लाबो जेबो जखम जायाखै होनना मिथिना मोन्दों।